खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लाना फैलायबाय। बे खन्थाइखौ सुजुदों लैथो मोसाहारि। बे खन्थाइखौ आवरायगोन हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं लाभनि स्ट'री। ओइ मावजि, नों दाबो सानो नामा आं थैलाङोब्ला दाबायदियाव सिमां साननानै ला नों मावजि। थैलांखानायनि उनाव नों मा सानो सानो नों आंनाव माथो फनबो एसेमेसबो हरथारला। मा जादों नों मावजिहो ना आंखौ नागारखो नों? आंथ' नोंखौनो सानबाय थायो। नों दाबो साना नामा नों बिदि जायाखै नामा? नों बिदि जाफेराखै नामा हो? मेव ओइ मावजि, नोंखौ मोजां मोननायनिफ्राय आं नोंखौ बावनो सानाखै। नोंसो सानदों खोमा गुबुनजों सानदोंना नों? आं सानाखैमोन, नाथाय नागारजाबाय, दुखुल' होजाबाय। नों सानाखै बिदि सानाखैमोन, नाथाय नों आंखौ नेवसिलांबाय। नोंनि साननाया गुबुनसोना? नों आंखौ दुखु होबाय जेबो नङा दे। नोंनो गोजोनै था, अरायबो सुखि था। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।